guys जालायबाय जोंहा बैसागुनि गोजा गोजा लांदां बैसागु मोसाफैलायबाय कासिक'त्रायाव ओरैजाय ओंखाम ओंख्रि संगासिनो नै मा मा संखोथाय नायसै र' आयु र' दे आं देखायनि अमा बेदर खम गोथाव जासिगोन बे गोथाव नुथारबाय ओमफ्राय नैबे माथाय बे दालि बे साहाजों साहा लुनो नागिरदों बे खाब्लादों मेथाइ दांग्राया सोर मेथाइ दांग्राया मेथाइयानो गैयानदां खान्थालजों अमाजों गाइस खान्थालजों खान्थालजों अमाजों आयो नैबे अमा आं दांनाय नायनो वाव आयो खम गोथाव जाखासिगोन बे बरिया नुबाय नै बैसागुनि अमा लांदां बैसागुनि बेनो आदैया संदों नै नोंखौ आं लाया होनबाय आयो जगान गानायसै नै गाइस जुलि लानांगौ आं लाया ओहो लाजाया आंबो नांगौ आं मिथिनांगोन साहा लाबाय नै गाइस साहा लोंसै लाबोदो मनसा माइरं सुनो नागिरबाय दासो संबाय थ'दो थ' लादो थ'दो बिरलांनाय साजों मोदाननाय जोंगा बानाय खानाय खानायागे आंगो मोथो एसे थोलायागे आंगो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरख'लांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो भाषा लाबाय बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बाबानाय खानाय खानाय आगै आंगो मोथो गोसो थोनाय आंगो एसे मेगन खेबनाय बैसाग अखाफोरा बारग'लांसै दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै बारग'लांसै नै आगै जोंनि लागोनिलाय गुफुरैहायनो सानजों मोदाननाय सोरजों बाबानाय फैसायनायमोन आंनि खाथियाव बैसागु बोथोराव फैसायनायमोन दान्दिसे रंजानि फै दामखु दाहां माहांसाखौ जाबगारनानै हाबिला गोसोखौ फोरमायनायनि फै बागुरुम्बा बे मोसानि
बोथोरावनो दामनो रेडि रावबो थांनो नाङा जोंहा जानाय बानायखादों बेयावनो केसि जागोन बयबो रंजा नोगोर जाखायो बिसोर लास्टाव जानो मोजां मोनो बांसिन मोनजानायखाय गोरजि गोला बांसिन जानायखौ जाग्रा गयथिसो थिनदों दे नोंस्रा गोदानसिम आं नङा नैबिसो इउटुबारा दे बुरा जादों दे जानाय दे दे जानाय दे जानो नागिरलाय दे दे थाब थाब जानो नागिरलाय दे हायोबा थाब थाब जानो नागिरलाय दे बटसिकमोन बिना जाजोब्बाय Kadau थांबाय saya Purnima Gendergaw क्लाबनि नोंसोरलाय बबाव थांखो नोंसोर बबाव थांखो मोसानाया बबाव थांखो नोंसिना नोंस्रा प्राइजखौ बेसेबां मोनदों? दानिया फैगोन नैथि बान्था देरहागिरि सेकेन्ड आंनि गाराङा माबायदि जादों मोसाखावरि हान्जाफोर जों दाना प्राइज लायनो थांसिगोन थाखाय खावलायबाय प्राइज लायनो थांसै जोङो बिथांमोननि बान्थाखौ हरगोन दानिया जों प्राइज लाखांबाय 3000 ना खुसि जाबायना जों सेकेन्डबाबो ना
Chicken Bubble. Second bubble. Second bubble. Siapa dong? Bubble ku siapa? Tidak mau santai zengo. Dalam Pradesh ku santai. बे समाव फुंनिफ्रायनो बाहागो लानाय जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन Labra dance. Labra dance. बिथांमोन बाहागो लाफैदोंमोन फारियै Labra dance. Labra labra. जोगेन नार्जारि बिथाङा बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि तासफेल nâng miếng hoa hòn chẳng chẳng nghĩa cho lẹ chẳng thay nâng